खुलुमबाय। सोलोंथाइ बिथिंखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफाद जों जथायै हाबा मावबाय थादों आरो बिनिनो माखासे गुबै जिखिनि जोंहा दाबि आरो सुस्रांजायै जेंना जेंसि दङमोन, बेखौ लानानै मैया आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथांनि मासि लानायनि गेजेरजों आरो समग्र शिक्षा अभिजाननि एमडि अम प्रकाश आरो गोबां डिपार्टमेन्टेल अफिसियेल बेयाव दङमोन। आरो बे सावरायनायाव गाहायै 2024 मायथाइनि जानुवारि दान आरो फेब्रुवारि दाननि गिबि सप्तायाव खुंजानाय जि गुन उत्सब, बे गुन उत्सब खुंनायनि बेलायाव बर' बिजोंनि जि बिमा राव, बेयाव थाखो द'नि थाखाय मेथ्स आरो साइन्सखौ इंराजि बिजोङाव जि कुइसन पेपार बिथांमोना दैथायहरदोंमोन आरो बेखौ लानानै नेसनेल इडुकेसन पलिसि राष्ट्रिय शिक्षा नितिनि आधाराव जानांगौ, जिहेथु बर' फरायसा फरायसुलिफ्रा इउनिट टेस्टखौ बर' मिडियामजों आनजाद होदों, हाफ इयारलिखौ होदों, सेकेन्ड इउनिट टेस्टखौबो बर' मिडियामजों होदों, बिनि उनाव गुन'त्सब फैबाय, नेक्स्ट एनुवेल आनजाद फैगासिनो दङ। दा बेखायनो जोंनि जि दाबि जे खुनु कारनाव थाखो द'नि बर' फरायसा फरायसुलिया इंराजि मिडियामजों मेथ्स आरो साइन्सनि गुन'त्सबखौ बिथांमोना बाहागो लाया आरो बिनि थाखाय फोरोंगिरि, फरायसालि जि फसंथान आरो जोंनि गारजेन फरायसा फरायसुलिफोरखौ खावलायनाय जादोंमोन। आरो बेबायदिनो जोङो गासै आसाम नाङै गुन'त्सबखौ जोङो बर्जन खालामदों आरो बेखौ जों प्रटेस्ट खालामदों। दा बेनि सायाव आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि बिथाङा जोंजों सावरायनो होननानै बिथाङा कमिटमेन्ट होनानै दोनदोंमोन। मैया जोङो समग्र शिक्षा अभिजाननि अफिसाव जथायै सावरायो, बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफाद। आरो बे सावरायनायनि गेजेरजों थाखो द'नि मेथ्स आरो साइन्स गासै 10,916 फरायसा फरायसुलि आसाम नाङै बे फरायसा फरायसुलिफोरा जिहेथु गुन'त्सबाव पार्टिसिपेट खालामनो मोनाखिसै, बेखौ बर्जन खालामनाय जाबाय। आरो बेखायनो मैया थांखि लानाय जाबाय, सोलोंथाइ मन्थ्रि बिथाङा जोंनि दाबिखौ गनायनानै लाबाय जे 10,916 फरायसा फरायसुलिनि थाखाय गोख्रैनो स्पेसियेल मोनसे एग्जाम आनजाद खुंनाय जागोन। आरो बे इकुइभेलेन्ट टु गुन'त्सब, गुन'त्सब माने पर्जायनि, आरो बियो 100 मार्क्सनि मोनबा साबजेक्टनि सायाव 2020 जि गुन'त्सबनि जि सेम पेटार्न, बे सेम पेटार्नाव बेखौ खुंनाय जागोन। आरो बेयाव बर' आरो इंराजि मोननै रावजों बे कुइसन पेपारा फैगोन। दा बेखायनो बे आसाम नाङै सानसेनो खुंगोन, गुन'त्सबनि सम पर्जायनि जागोन, 100 मार्क्सनि बेयाव मोनबा साबजेक्टनि कुइसन पेपार थागोन। आरो बे स्पेसियेल आनजादखौ होनायनि उनाव जोंनि फरायसुला फरायसुलि बिथांमोना जि मोनसे बेनिफिट मोननांगौ, बे बेनिफिटखौ गुन'त्सबनिफ्राय जेरैबायदि बेनिफिट मोनो बे मोनगोन। आरो जोंनि जि फसंथानफोर जाय बिथांमोना गावबा गावनि ग्रेडिंखौ लानानै मोनसे गिखांनाय फैदोंमोन बा बिथांमोननियाव साननाय फैदोंमोन, बे ग्रेडिंनि थाखायबो जोङो मोनसे मेकानिजम बानायनायनि गेजेरजों मैया जों थांखि आजावनाय जायो। दा बेखायनो गुन'त्सबा गोख्रैनो समग्र शिक्षा अभिजाना मोनसे डेट फोसावगोन आरो बे डेटनि गेजेरावनो नैबे जि स्पेसियेल जि आनजाद, बे आनजादा माने खुंफुंजागोन। बे बाथ्राखौ आङो गासै बर' आइ आफा रायजो राजाजों लोगोसे गासै जोंनि फरायसुला फरायसुलि बिथांमोननि गारजेन आरो जोंनि आफाद गौथुम बिथांमोननो फोरमायहरनाय जाबाय। गुबुन मोनसे बाथ्राया जाहैबाय जे दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफादा जोङो माहारिबादखौ लानानै आरो बर' राव आरो बर' बिजोंखौ लानानै जों जेब्लाबो सिरियास आरो बेयाव खुनु कारनाव एक बिन्दुबो जोङो फावसायनायनि बाथ्रा गैया। आरो कमिटमेन्ट मथे आरो नितिनि आधाराव, पलिसिनि आधाराव सरकारा खामानि मावनांगौ, जों बेखौ गोग्गोमै जोङो हमथाबोदों आरो जोंनि सारभाइभेलनि थाखायबो जोङो हाबा मावदों। दा बे बेलायाव थांनाय बोसोराव जिहेथु क्लास सिक्सआव इंराजि बिजोङाव मेथ्स आरो साइन्सखौ हरनाय जादोंमोन जि टेक्स्ट बुक, आरो सरकारा गिबि मन्थ्रि आरो सोलोंथाइ मन्थ्रि बिथांमोना जोंनि जि नारसिननाय, जोंनि जि दाबि, बे दाबिखौ दिनै गनायनानै लानो बाध्य जाबाय। आरो जायनि थाखाय नैबे मार्च आरो एप्रिल दानाव अलरेडि मैया 2024नि जि गोदान टेक्स्ट बुक, बिनि डिस्ट्रिबिउसननि फार्स्ट माने फ्लेग अफआ मैया आराम्भ जाबाय। आरो बे बेलायाव मैया जोंनो दिन्थिबाय जे असमिया इंराजि, बर' इंराजि, बेंगलि इंराजि डुवेल बा माने बायलिंगुवेल माने रावजों क्लास 6 आरो 7नि मेथ्स आरो साइन्सआ गासैबो बिजाबा सौहैगोन आरो बिनि थाखाय डिस्ट्रिबिउसननि प्रक्रिया अलरेडि स्टार्ट जाबाय। दा बेखायनो बे जोंनि थाखाय देरहासारनाय जे आसाम सरकारा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादनि जि दाबि, बे दाबिखौ गनायनानै मेथ्स आरो साइन्स क्लास 6 आरो देग्लाय क्लास 7 फैगोन बोसोराव क्लास 8निया आराम्भ जागोन। बायलिंगुवेल टेक्सटबुक राष्ट्रिय शिक्षा नितिनि आधाराव बा NEPनि आधाराव बिथांमोना दिनै तयार खालामनानै राननो थाखाय दिनै बाध्य जाबाय आरो बिनि गेजेरजों बर' मिडियामावनो जोङो फरायनानै बर' मिडियामावनो जों आनजाद लिरनो हागोन आरो कुइसन पेपारा बर' बा इंराजि मिक्स मिडियामाव जागोन बा बायलिंगुवेल मिडियामाव जागोन। नाथाय जि चेप्टारखौ जि लेसनखौ जोङो बर'आव सोलोंगोन एखे लेसन एखे चेप्टारखौ नोङो रिफारेन्सनि थाखाय बा नोङो इंराजि रावजों जोङो एडभान्टेज लानांगौनि थाखाय कम्पिटिटिभ आनजादाव थांनांगौनि थाखाय गावनि बिमानि रावजोंबो आरो इंराजिजोंबो इकुवेल जोङो पेरेलेलि सोलोंनो हानायनि जि स्कप आरो बेजों मादार टां मिडियामनि फरायसा फरायसुलिया जि मोनसे इंराजि राव आरो बिमानि राव बर' बिजों जोङो डुवेल मोनसे पजिटिभ आरो एडभान्टेजखौ जोङो लानो हागोन होननानै जोंहा गोथौयै फोथायनाय दं आरो बे मेकानिजमावनो NEPनि गेजेरजों बायलिंगुवेलखौ खालामनाय जादों। बिनि अनगायैबो जोंहा एडिसनेल माखासे दाबिफोर दङमोन। जोंनियाव गोबां टेक्सट बुकआ गोरोन्थि जायो आरो बेखौ लानानै गोबां जोंहा डिबेट तर्क जानाय जों नुनो मोनो आरो माहारियारि आफाद गौथुमफोरखौ मालाबा जोंखौ नाङा फाङा जोंनि जेराव बेयाव रेसपन्सिबिलिटि गैया जोंखौ दाय होनो नागिरनाय जोङो माखासे थासारि जों नुनो मोन्दों। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' मिडियामनि लेखा साफायनायाव टेक्सट बुक प्रिन्टिङाव टाइपिङाव बेखौ ट्रान्सलेसन खालामनायाव खुनु कारनाव खुनु लेभेलाव जाहाथे गोरोन्थि नुजाया बिनि थाखाय पारमानेन्ट एकाडेमिक अफिसार गिबियावनो Assam text book publication and production कर्प'रेसनाव academic अफिसारनि पस्टआ भेकेन्ट जानानै दङ। मैया सोलोंथाइ मन्थ्रिया डाइरेक्सन होबाय इमिडियेटलि बिनि जि एडभार्टाइसमेन्ट बे ओंखारगोन आरो बेयो फिलाप जागोन। 2 नम्बराव SCERT माने state council of educational research and training जेरैबायदि NCERT आरो एखे पर्यायाव स्टेट लेभेलाव SCERT बे SCERTआव लेंगुवेज लेक्सारारनि पस्टआ गैया, दाबो क्रिएसन जायाखै, टेम्परारि बेसिसआव हायार खालामनानै बिथांमोना बेखौ सालायगासिनो दङ। दा टेम्परारि हायार खालामबा बेयाव गोरोन्थि जायो माब्लाबा आरो माब्लाबा जायफोरा खामानि मावो बिथांमोननि रिक्स आरो रेसपन्सिबिलिटिखौ बारा जोङो माने लानायखौ जों नुनो मोना। दा बेखायनो पस्ट क्रिएसननि गेजेरजों इमिडियेट एपइन्टमेन्ट होनायनि थाखाय SCERTनि लेंगुवेज लेक्सारार थिसननायनि थाखायबो मैया थांखि आजावबाय आरो बिनि एडभार्टाइसमेन्टआबो गोख्रैनो जागोन। सेबा आसामनि जि सेकेन्डारि बर्ड अफ इडुकेसन जि माने जोंहा आसाम दङ जि बर्ड अफ माने सेकेन्डारि इडुकेसन आरो बे सेबायाव दिनै मेट्रिक आनजाद सोलिगासिनो 9, 10खौ सेबाया नायगासिनो दङ। एसामिस मिडियामजों लोगोसे बर' मिडियाम सेपारेट मिडियाम हिसाबै दिनै बिथांमोना सालायगासिनो दङ। गासैबो हाइ स्कुल बा सेकेन्डारिया बिथांमोननि अधीनाव। दा बेखायनो सेबायाव एकाडेमिक अफिसारा दिनै लांदां जानानै दङ, खालि जानानै दङ। गोदोआव दङमोन नाथाय गेजेराव बिथाङा गुबुनाव साख्रि मोननायनि थाखाय बे भेकेन्ट जानानै दङ। बे एपइन्टमेन्टनि बेलायावबो जोङो मैयायै माने दाबि दैखांनानै बेखौ गोख्रै एपइन्टमेन्ट होनायनि थाखाय थांखि आजावबाय। आरो ब्रैथियाव जाहैबाय समग्र शिक्षा अभिजानाव ट्रेन्सलेटरनि पस्टआ मैया जों बे समग्र शिक्षा अभिजानाव जाय बेयाव साख्रि मावनानै दंमोन ट्रेन्सलेटर हिसाबै बिथाङा गुबुन जायगायाव साख्रि मोननायनि थाखाय रिजिगनेसन होनानै थांबाय आरो बेखौ अम प्रकाश बिथाङा सोलोंथाइ मन्थ्रि बिथाङा MD आरो इडुकेसन मिनिस्टारा गोख्रैनो बिनि भेकेन्टखौ फिलाप खालामगोन होननानै जोंनो खोथा होदों। दा बेखायनो बियो जोंनि थाखाय गिदिर मोनसे जाफुंसारनाय देरहासारनाय जे जोंनो एकाडेमिक अफिसार नांगौ टेक्सट बुक प्रडाक्सन कर्प'रेसनाव आरो सेबायाव एकाडेमिक अफिसार नांगौ, SCERTआव लेंगुवेज लेक्सारार नांगौ आरो समग्र शिक्षा अभिजानाव जोंनो ट्रेन्सलेटर नांगौ। दा बेखायनो बे जि मैयानि जि सावरायनाय बर' मिडियामनि जेंना जेंसि सुस्रांनाय गुन उत्सबखौ लानानै जोंनियाव जि मोनसे गोनो गोथो दंमोन स्कुल पर्यायाव गार्जेननि लेभेलाव आरो स्टुडेन्टआ जाहाथे खुनु कारनाव एग्जामनिफ्राय डिप्राइभ जाया। बे मोनसे थांखि आरो उद्देश्यखौ लानानै जों मैया सावरायनानै बेयाव मोजां मोनसे फिथाइ जोङो मोननो हादों आरो बेखौ उननि समाव एक्सन अरियेन्टेड सरकारा मावफुंगोन होननानै जोंहा गोथौ फोथायनाय दङ। गोजोन्थों।